रायज्लायनोसैलाय आं नोंथांमोनजों नुजाफैदोलाय दसे सम। दाउ जाबाय हेल' फ्रेन्डस हेल' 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 काम नासन र'
Please to comment me, comment, and please subscribe my YouTube channel and support. फैलायदो लोगोफोर support my YouTube channel. चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो फ्रेन्ड्स लाइक डान खालामना हो कमेन्ट हरदो फ्रेन्ड्स कमेन्ट हरदोब्रा हरदो रावबो कमेन्टखौनो हरा कमेन्ट हरदो रायलायहरदो कमेन्टनि गेजेरजों बहानिमोन मा खालामदों मा जादों मा लोंदों गाबोनलाय बानाया गाबोन बानायसै माथो हा बानायनानै थागोन माथो हा बे गामि दरसे मानसिखौ बानायजोबनो हादों बे दिनै फैजोबबाय रायलायनोसै आं नों हारसिं बानायबा जायो आरो नों हारसिं बानायबा जायो आरो न'खरनि मानसिया फिंगार होजोबनांगौआ बे मोनागौना सोरबा बोराय थाङो थांबानो जायो नामा बुंबानो जायो नामा गासिबो सोरबा बै बोराय थांगोन थाबायनो हायिया मोनागौना सनखार आपडेट खालामनांगौ फाग्ला